सुबुंथिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। चिरां जिल्ला 1 नं साम'दैसा गामिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। दिनै 29 मार्च, चिरां जिल्ला भारत भुटान सिमना सान्तिपुर ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं साम'दैसा गामिनि थागिबि एबा समाज सिबिग्रा गामियारि रायजो राजाफोरा गंसे गोरिब न'खर एबा रांखान्थियारि गाज्रि हालोदाव गोलैसोना थानाय जिसया मुसाहारिनो गंसे थिंनि न' लुफुंनानै होयो। मख'नो गोनांदि, सुबुङा सुबुंनि थाखाय होननाय मोन्थोरखौ फालिनानै अबथिरायै बिफा गोमाजानाय न'खरनि गाज्रि थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बे गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानै लोब लोब ओंखारबोनानै न'खौ लुफुंनानै होयो। सुबुङा सुबुंनि खैफोदाव गोलैनायनिफ्राय बोखांनाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनायासो समाज सिबिनायनि मोनसे खामानि। गुबुन गुबुन समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांगासिनो, मावगासिनो आरो उननि समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। लोगोसे बिटिआर एबा आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा एबा गामियारिफोरखौबो बेफोरबायदि समाव सिबिनायनि खामानिखौ मावनो थाखाय 1 नं साम'दैसा गामिनि थागिबि सतराज मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों। गोरिब न'खराव फैनानै न' लुफुंनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना मा थांखिजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जाखो? जोङो दा जोंनि लकेसना जाहैबाय सान्तिपुर एरियानि नं 1 साम'दैसा। बे गामिनि जोङो बे गामिनि जानानैहाय जोंनि गामियावहाय बेबादिनो गोरिब न'खर, बे गोरिब न'खरखौ जोङो नोजोर होनानै बेबादिनो जोङो माने बे न'खरनि थाखाय जाहाथे बियो माने थांनानै थानायफ्राव बेहा गोबां खस्थ' दङ आरो बेबादिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानांनाय सासे बेक्ति आरो बिनि थाखायनो जोङो बिनि न'खरखौ नोजोर होनानै, बिनि गैयैखौ नुनानै जोङो रायजोयैनो बेबायदि सिद्धान्त लादों दे बेनो गंसे न' लुनो होननानै। बे थांखिखौ लानानैनो जोङो बे दा दिनैनि समावहाय नैबेहाय बिथांनो गंसे न' जों लुनानै होबाय, जाहाथे बियो बे न'आवनो थानानै बिदिनो सान्दुं अखा बेफोरबायदि बारहुंखा बेफोरनिफ्राय रैखाथि मोनो आरो बियो गोजोन बेबादि रेस्टफोरखौ लानो हायो। बे नोजोरखौ लानानैनो जोङो बेनो माने बे रायजोनिफ्रायनो, रायजोनि जानानै माने गंसे न'खौ लुनानै होनाय जाहैबाय। ओरैनो माबायदि स्टाइलनि न' लुनाय जादों बेवहाय? न'आ जों जास्ट बारा गिदिरद्राय लुनाय जायासै, जास्ट माने ओरैनो मोनसे रुमै लुनाय जाबाय। ओमफ्राय जास्ट थानो थाखायल' जों बानायना होनाय जादों। जेरैबायदि सुबिदा होनांगौ, जों एथ'ग्राब बेबायदि सुबिदाबो होनो हायाखै। जास्ट बेयो माने बाव थानानै जाहाथे बियो मोजाङैनो उन्दुनो हायो, रेस्ट लानो हायो, बिनि थाखायल' फिसा हिसाबै लुनाय जादों आरो। उननि समाव नोंथांमोना बेबायदि हाबाफारिखौ मावलांनो माबायदि थांखि लागोन? जोङो बुंनो थाङोब्ला सिगांनिफ्रायनो जोङो बेबादि नोजोर होयै होयै न'खौ बानायनानै होबोनाय जादों आरो जों उनावबो बेबादिनो जोङो नोजोर होबावनानै बेबादि होनायनि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। जों जेसेबां हायो बेबादि जों मावलांबाय थानो नाजागोन। बेजों नोंथांनि नैबे हाबाफारिजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि बा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामियारि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना मा खावलायहरनो सानो बा मा मेसेज हरनो सानो? आंनिफ्राय मेसेजआ बिदिनो बेनो माने जोङो गावजों गाव जुदि नायलायनानै बेबादिनो गोग्लैसोनाय मानसिफोरखौ जोङो जुदि बोखांनानै जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि गामियाव बा जोंनि समाजाव बेबादि जौगानाया फैगोन। जाहाथे जोङो गाव गावनिखौल' नोजोर लायालासिनो सासे गामियाव गोग्लैसोना थानाय मानसिखौ जुदि लाबोफानो हायोब्ला बियो माने मानसिनि जे गुन मावनांगौ दायथ' बेफोरखौ मावफुंनानै होनाय जागोन। आं बेखौ खावलायनाय जाबाय आरो।